खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मोनसे फगबायनाय महलांसि नाम्बार दामगै ओमफ्राय ब्लगखौ फ्रेजोबस्था खालामजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनांगौ इन्टारेस्टिंना मा जागोनथाय दुखु दाहा गलाय गथाय बोरैबा जागासिनो दङ जिबना आरोना थ' बेफोरनि गेजेरजों नोंथाङा मोजां मा शेयार खालामलांनाया अननानै जोंजासिम नायना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दिनै आदारा आंना नै आरोना आं बेसे गोबाव जाखोमोनलाय दाउ बयलार जायैया बावबायसो आङो बेखौ दाखा लाना फैदों आरोना 1 थाखाबाबो एराहाय 80 थाखा फवाखा नालाय 20 थाखानि एसे मोनदेरबाय आरो फिसासो बिथाङा नै गथा गथि हानानै दोनलाबायबाय आं जि सुगुमान नै हाख्ला जाबावगोन बिसोरो केरेलाया थारमाने नै बेजों बेखौ संगोन माने जों साव सेरबायानो दालि जानबायानो एग्लिना लागोनसै सानो देला गेलेनानै रेडिबो दोनखाबाय माने सिन्था गैया संनांगौ आरो संनांगौल' आंनालाय बिदिसै ब्र' ब्रा थारमाने सान्दुंआबो दिनै ज्रां दुंदों नालाय नै थसक लामदों जोंहा गान्दुं मानो मोदोम सालाबायनोसै आंनालाय मा मावनो दोन पेनकिलार आंना माबासो सायो हाथायसो जायो बाराबा सम मालि समय ओरै जि जोमबो स्रां सुना लाखांबाय सिन्था गैला आरोखि संनोसैल' फटाफट इसेबांबो टाइम गैया मानो होनबा फिसाजों थाब गयोना एसे रुलायबाय आरोना बिथाङा बालाबो आंथ' रुला गैयामोन आंना मा होनो आरो दै गुदुंजोंबो एसे सुस्र'योल'सोमोन आङो एवनां फ्राय एवनानै लाबाय आं खाबाय नोङो आसिया नायनो सिमेन्ट गैला बिथांना मा होनबावनो आरो हानदो दुगैदो फैफिनो नां मोना हा दे दुगैग्रो दसे रानबावथों खायलालायनो खायलाजों मिक्स जानो नागिरो सिबुजों मिक्स जानो नागिरो फासाफ्रा नांनाबो मोजांथार टमेट' होबाय नालाय आरो माथोबाव दान्दिसे उनाव जारौ महर लालायबाय ओमफ्राय बिथाङा टमेट'खौ जा खासाब हादोंना राखेब नै जागोन होनबाबो ओमफ्राय आलु थालु होलायलामोन ओमफ्राय मा होनना बुङो दहाय फुङाव फिसाफोरखौ आलु बाथोनजों ओंखाम जालांगोन साननाया हनै जायाखै मालाय गाइखेरजों ग्लेब जालांबाय दानाबा कुकाराव आलु दङ ओंखामाव होनोसां नै बेहायनो माथो खालामबावनो जानायालाय ओरै जाबायानोमोन सिबाय र' नै ओइ सना फैबाय मा फैबाय हद आंथ' हास्लाबासै बाबाजों फैबाय ना माथो दहाय नोङो आं दिनै आं फैनायाव माथो एसे गाबनाय नोङो आं न'आव फैदों आं खिनो ओंखारनानै फैदों आङो नङाबा मुस्किलसो थां फांखायाव दसे जिरायहैदो ओमफ्राय आलुआ नै लुंगासे रुखादोंमोन नालाय पेप्सि आं लायगोन पेप्सि दे दादाखौ लायबाथाय लाय दे आं खिनो ओंखारनानै फैदोंमोन नालाय बेलाहाय नै नों गुजुदों नालाय ओंखायनो पेप्सि लाबोआखै आं हे प्रभु र' लायगोन नै आलुखौ मा खालामनो नैबा एसे एवनानै हरनोसै आङो फेग्लेग्लेनो ओरैबो जाया आंनिनो लबजों नायलाय बेसेबांबा बुरजा आलु बाथोन रुनाया रावबो जायासै दरसेबो मालाबा एसे रुबासो सेलाय बेलाय जायो जोंना मानसिफ्राबो हुलुस थुलुस ओमफ्राय आंहाबो उखैगारासै दसे थानानै उखैगोन सानदोंमोन आं उखैबा जागोन सानदोंमोन माने मैया मोनायाव ओंखाम जायाखै नालाय रावबो दे मा होनबावनो आरो आंनि उदैयावनो हाबजोबसिगोन होननाय बायदि जाहैबाय ओमफ्राय माने आङो केमेरायाव ओंखारफैथ'आ सानदोंमोन मानसियाथ' मासिनोरि दङ मासिनो माने मैया 11:30 दुगैनाय नालाय आं दाबो दुगैथ'वाखै मोननानै दुगैसै ओमफ्राय मैयाथ' जोंहा बार्थडेमोन नालाय फिसानि ओमफ्राय 14नि दिनमोन बे समावनो मा जाखो सनाफोर ओरैबादि माने खायस्रि बिस्रि मोनलायनाय आरोना बेस्रा आं माने अन्य खामानि मावबाय थादोंमोन नालाय गाव जि मोजां साहा फुदुंखानोसै होननानैहाय फिसालामोना फैथ'वाखै माने हाथ'वाखैमोन आरो केकखौहाय ओमफ्राय साहा फुदुंखानोसै होननानै बिदि हाइजें आरि देलायलायनानै जा माने गाइखेर दै जगार लाजोबबाय बे दाना नैबेहाय बथलनि खुरै मोनसे दंमोनहाय पटल गावनो दोन्दों आरोखि जाखांनानै सानसुआव आग्लायनायखौ आरोखि ओमफ्राय खुरै प्लास्टिकजों खोबनानै दोन्दों आरो नुलाना बुस्थुआ दाना मारैबा दांखो बिनिफ्राय बेयाव गोलैनानै खुरैया माने थुख्राथाम जाबाय आरो थुख्राथाम जानाय लोगो
गावआथ' ओरै दं नालाय सिदा गसंनानैहाय बेनिफ्राय थुख्रासेया गोलैनानै ख्रोब बेबायदि आसि बिमाया सनाफोर ओरै थांबाय बेना माने ओरैबादि गोथौआव खादों दा बुंसै आरोना ओमफ्राय लगे लगे गैला आंना आसिया बौबाय होनबाय बियो आसिया जबाय होनबाय ओमफ्राय बुस्थुआ माने ओरैबादि थै गोथां गबायना लगे लगे माने दा बुंसै आरोना एकदमबारे ओमफ्राय आं लगे लगे बाहेरायाव खामानि मावगासिनो दंमोन हाबनोबो नायफैबाय आंथ' मोनथिला गाव ओरै हमथानानै लाबाय आसि बिमाखौहाय ओमफ्राय ओरै खनसे फुवारबाय नुबाय आं हं आरोना आरो ओरै होनबाय बियो गैला थांनो लागायावसो बेबायदि जाबाय होनबाय बियो गोसोआनो खास्रि बिस्रि मोनजोब्बाय थोर बोबोर मोनजोब्बाय आंहा आसिखौनो जथारबाय सानबाय आरोखि ओमफ्राय माने एकदम माने फानथामनि फानसेया ओरै बौदों आरोना ओमफ्राय खुरैफोरखौ नायबाय आङो माने गोलैनानै ओरै समान गावाखै ओरैबादि खेंसालियायैसो माने खुरैया गोलैदोंना बायदों माने ओरैहाय माने ओरै नांबाथाय गैखाला आरो ख्रोबखा बेबायदि जादों ओरैबादि माने सुखुबाबो माने मैया एकदम माने टेनसन आरोना टेनसना गोसोआनो बेयावसो थाहैबाय थाबाय आंना ओमफ्राय दसे उनाव गाव ड्रेसिं आरि खालामनो थांबाय बेखौनो जिस्रि खाथ'नानै फिसाजोनि केकखौ हाखांनानै खालामनो थांबाय आरोना ओमफ्राय खालामनो थांनायावहाय मुलि सुलि हरनानै बिजि थुनानैहाय मा माने बिजि थुखो एन्टिबायटिकफोर थुबाय खोमा ओमफ्राय बेन्डेज खालामनानै हरबाय आरो ओमफ्राय बेखौनो नै दा फिसाजोखौ दोनखांनानै खालामनो थांबावबाय आंखौबो लेंदोंमोन थुनायनोबा होननानै आरो ओमफ्य आंहाबो हास्लाबासैना बेखौनो आरोना ओरैबादि मा होनना बुंबावनो जानांगौ दंबाथाय जानांगौसै आरो ओमफ्राय फुरथि साहाखौ फुदुंखानानै दोनसै जालायथारबाय आरोखि भगवानासो मिथिसिगौ दा राननायनि मुलि आरि हरनानै बेसेबांसो मोजां जायो जिबायसोमोन आंथ' ओरैबादि थोर मावजोबखादों दा बुंसै थैयाबो थै गोथां ओरैबादि गदोंना द्रा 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 थै गोनां मानसि मा होनना बुङो नै ओमफ्राय एवनानै इदि हरबाय आङो एसे एवबावनोसै आलुआव नांलाबायथोंसै माबानि टमेट'नि दाउनि एसे माबाफोरा स्टार्टिंनिफ्राय मोजां एवना होनाय बायदि मोनलायलाङाहां बोरैबा जाया मोनबाय आरोना आलुआनो रुइखानाय जाहैबाय नालाय नै इदि हरबाय आरोना आङो जाथोंसै ओरैनोथ' फार्स्टआवनो हरोमोन खिन्थु दा नै दै रानखांलायनानैसो हरबाय आङो मिक्स जालाबायथोंसैल' थ' माबाना लबारा फैनानै खाखांनानै खेवबाथाय नै कालार लांफानो बावदोंनो दाना लोगोनिखौसो होबाय आरोना मा भगबान कालाराबो नै सैमाजों न'जों एखेसो जानानै फैजोब्बाय अमा नों मिथिखायो आं नोंखौ दाख्लै खिथाखानाय थ्रियाव ग्रिन होनांगौ नों लोगोनि ग्रिनखौ लाथ'बानो जायोमोन ना गावहानो मैया बार्थडेआव बै खाथिनि बिब' फैनाय लोगो लोगो कालारखौ देखायनानै बहनखादों नङाबा बेगावनो दोनखायोमोन उनाव दहाय फुङाव लांनो बावबायना बोरो आरो माखासेया सना ले बेनि लोगोफ्रा माखासेया दा नागिरगोन आं र' दिनैबो दोनै जेननायाव आं फैनायावसो जादोंआनो खुगा सिहांदोंमोन न'खरखौनो खारबोथारबाय आङो आयु बला बिदिसो जाबाय नोंना आया साना बाहाय एसे रेडसो जानांगौमोन मा येल' रेड आं नागिरसै र' ये कृष्ण पार्पल जाजोबो नोंना एम्बु एमला गासिबो आया ये रामायण नों बानायदों बायद' नुवासै ले माथो बुंबावनो नै बिदिसो होनांगौमोन बेयाव बिदिसो एखे होनांगौमोन सेम होनांगौमोन एसे मशरुमखौ कृष्ण रामायण मा होनबावनो आरो दे माथो होनबावनो एक्सट्रा बिदि कालार होग्रा बायना होनांसिगोन र' नोंनि कालारखौ नागिरनांगौ दे आं ओरै दालिखौ संनानै फैगासिनो दं नोंजों मोनबाय दान्दिसे उनाव दहाय फुंनिबो ओंखाम एसे दङ नालाय कुकार फिसायावसो ओंखाम संबाय आङो ओमफ्राय ओरै नै दालिजों जि मोजां ओंखाम होबाय आङो जाबाय एसे तेजपाता होदों नालाय बेखौनो माबा दालि गोखैसो होननानै थगायलाबायबाय बेखौ जानो लुगैदों ओमफ्राय बे बिस्कुट गोदैखौ मा जालायखो दे जेबो नङा फैथोंना बाबाया फैगोन दे गगा मोनदों होनबाय फेपसि लोङा मानो बिदि नोंलाय बेखौ जाग्रोदो दे र' आं रायज्लायनो बाबाजों आंजों डिसकासन खालामग्रोनो सान्ति गोदान बेन्डेज लागायनानै फैबाय नै बिसोराव ना बाबाजों मानो बिदि बुङो सिगियाव दांगोन नामा आंनो गिखानो
आंनो गिखानाय इमा थै गनाय ना मानाय बियो आरोबाव ए मुलि गोसोमा उदै हासिनायनि मुलिया बिदिनो खालार नै नों मानो बिदि खालामबाय थायो दाङाङै नै बिफा नायनि आसियाय नै आथियानो जनसैमोन साख्रियाव थांनो हायावनामोन बाबाया बिमायासो मावहैनोसै नों रेस्ट लादो आं मावहैनोसै मारै 100 बारायसिम खुलुमगोन आया आं मावहैनो हाया नामा मावगोब्रा आया मावहैगोनब्रा नों लेखा खालामनानै फैदो मा खालामनो हो बिदि मावजायो फाला बदल फाग्लानो बिदि फाला बदल मावजाबाथ' फाला बदल मावोमोन नों 6 मास आं 6 मास फैनानै ओमफ्राय सिदा ब्लगसो आंना माने सानसुनिफ्राय मोनायावसो जाफैफिनबाय आरोना मोनानि 9टा बाजियावसो थारिथायसो जानानैहाय देहानि सुग गैया बोरैबा लोमजालाजोब्बाय मानसिफ्रानो फिसाला लोमजाखानायमोन बिमायाबो लोमजाबाय फिसालानि मुलि टेबलेट गरसे दङ बेखौ जाना होबाय आङो आरो फिसाजोनि गगा मोननायनि बिफाया मुलि लाना फैबाय बेखौ जाबोबाय आरोना मोनानि ओंखाम गाबलायनानैसो नै ब्लगखौ फोजोबनोसै होननानै आङो केमेराखौ अन खालामबाय आरोना ओमफ्राय इन्ट्र'आबो नै दासो मारिनाय जाहैबाय दहाय मारिनो बावदों आरोना मोनानि आदाराबो ओमफ्राय देन्जार आरोना नै बेलासियाव जोङो जै सानसुनि ओंखाम जादों ओमफ्राय साहा पानि रावबो जेबो लोङाखै ओमफ्राय सिदा सिदिनो ओंख्रिया अलदर बिथाङा बिफा बेसेबां लानाय दं अलदरा बेसेबां लाया अलदरा मुथासेयाव 15 थाखा मुथानि बायनानै लाबोबाय मुथासे बायनानै लाबोबाय आरोखि ओमफ्राय जोंनानो हजों हाजोआव लायनो हायोबा मेलामोन दा मा खालामनो बायनानै जानांबाय ओमफ्राय जेबोथ' गैया नालाय ना गोरान एसे नाफाम एसे होनानै बेखौनो थेला संनोसै आरोना आङो थ' आं सोनाफोर आं ब्लगखौ दोनथ'नोसै मोनागौना माथो भिडिअ लाबाय थानो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसिम फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच